मिरु आफादा 13/12/2020 मायथाइयाव अल आसाम बड' मिडियाम एलिमेन्टारि टेट क्वालिफाइ एसोसिएशनखौ दानानै लानाय जायो। बे लेखायैनो जोंबो दिनैनि थारिखआवहाय उदालगुरि जिल्ला बड' मिडियाम एलिमेन्टारि टेट क्वालिफाइ एसोसिएशनखौ दानानै लानाय जादों जोङो। आरो बे आफादनि आफादगिरि महरै आं मुस्रि सोमदोन रामसियारि आरो गाहाय नेहाथारि महरै जोंदावसा खाख्लारिखौ नैबे आफादाव सायख'नानै लानाय जायो। बे आफादनि दानायनि थांखि महरै जोङो जोंनि थांखियावहाय जोंनि अल आसाम जि टेट जानानै थांबाय, बे टेट जानानै थांनायाव जोंनि बर' मिडियामाव अल आसामाव 9354 मासिनि बेलायाव जोंनि बर' मिडियाम मात्र 90ल' एलपि सेक्सनाव मासिखौ मोननो हादों आरो एमइ सेक्सनाव 16ल' सिट मोननो हादों। जों मानि जाहोनाव एथ' खम सिट मोनखो बेखौ जोङो मिन्थिनो लुबैदों बा जोंनो बेखिना पस्टआ थोजासे नङा। जोंनि बिटिआरआवहाय जों मिन्थिनाय बा जोंनि अल आसामाव गासै 200निबो बारा बड' मिडियाम फरायसालिफोर दङ। दा बेयाव आबुं सुफुंजोबनो थाङोब्ला जोंनो गोबां पस्ट दङ बा बे पस्टखौ जोंनो अल आसामाव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ स्पेसियेल टेट जानायनि सिगांनो जाहाथे आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा थिसनो, बेखौ जोङो जोंनि कमिटिनि जानानै बा आं आफादगिरि जानानै सरकारनिसिम आरो जोंनि माहारियारि आफाद अल बड' स्टुडेन्ट इउनियन आरो बड' साहित्य सभा बिथांमोननिसिम आंनिफ्राय खावलायनाय थाबाय बा जोंनि एसोसिएशननिफ्राय बिथांमोनखौ खावलायबाय जाहाथे जोंनि बर' मिडियामा जोबोद गोग्लैसोनाय। स' बिनिखाय जोंनि बर' मिडियामखौबो जाहाथे नोजोर होयो आरो लोगोसे दा निउ इडुकेसन पलिसि बिनिखौबो नोजोर लाखिनानै जोंखौ जाहाथे थिसनो, जों बेखौ सरकारनाव खावलायदों। आरो जोंनि बर' मिडियामाव 2019 मायथाइनिफ्रायनो दासिम जोङो बर' मिडियामफोराव एलिमेन्टारि सेक्सनावहाय फोरोंगिरि थिसननायखौ नुनो मोननाय जायाखै। स' बिनिखाय जोङो नैबे जि